Hello everyone, welcome back to my YouTube channel. दिनैहाय जोंहा माइखौहाय हानानै लाबोबाय नालाय दायो नानो नागिरदों मेसिनजों नानो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंहा बाबामोना लाबोगासिनो दङ थ'दो बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांदो बेसेबां बुरजा माइआ ओमफ्राय आरो माबोरै फोनो नागिरदों साबेसे मानसि जायो नायलांदो नै लाबोगासिनो दङ माइआ नै बेनो बांद्राय बुरजा नङा बेखिनि माइखौनो बे मेसिनजों होनायदो ट्रेक्टरजों लाबोगासिनो ओइलाय मेसिनखौहाय स्टार्ट खालामबाय आरो नै नै माइआ माबायदि गयो स्र' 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 नायनो ओमफ्राय बाल्थिं बिदि सोलायबाय थानांगौ आरो जोंहा बाख्रियाव सोखादों खेनसेनो थिङाव हमनानैहाय Wah, ada pura terlalu ya. Neng enak mah. Kalau aku ya kan dia udah kapan ya. बाख्रि सिंनिफ्रायहाय भिडिअ खालामदों नालाय टिभि बायदि नुलायलायदों लोगोफोर नै जोंना दरलायाबो हाया हाया मायदि जुजिथाबदों आरो नाजाथाबलाबायथारदों गथ'आ
सोनांसिगौल' आरो दै ओंखारबोबाय फाइनालि दिनैहाय जोबमारबाय आरो जोंहा मारा मुरा सब मेचिनजों नाबाय नालाय मोसौजों नानाङासै थाब जोब्बाय दसेनो जानानै थांबाय र' नाराया जोंहा नायनि 60 मिनिट एक घन्टा नै बेनोल' जायो बारा नांबावगौमोन आरो माबानो नेक्स्ट दिना नायबाय दै नै जिगाबजों जा माइ थांफादों ओमफ्राय बे माइखौहाय नुनानैहाय जों जावबाय आरोना ओमफ्राय जावनानै नै जा रग' रग' माइ दङमोन बेफोर गासिबो थांफादों आरो ओमफ्राय बेखौ एसे जावबाय जोङो मेचिनजों होबाथाय बिदिनो जायो नामाथाय जावखांनानै नै एसे लेथेर फेथेर जाना दंमोन आरो जिगाबा ओमफ्राय बे जिगाबखौहाय खायखांबाय आङो बारा बुरजा नङा एसेल'खासो